अनसाराम नार्जारिया सोर नोंथाङा मिथिगौ ना? मिथियाखैब्ला नोंथाङा सिनायनानै ला। अनसाराम नार्जारियानो जाबाय रावबो आबाद खालामफेरै अर्किड आबाद मावनानै बयजोंबो सिनायजानाय सासे सुबुं। बे आबादखौ मावनानै बिथां अनसाराम नार्जारिया दिनैसिमाव गासै मोन3 माननि बान्थाफोरबो मोननो हाबाय। बिथाङानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामिनि। अब्ला फै जों बिथां अनसाराम नार्जारिनाव अर्किड फार्मिंखौ माबायदि खालामो आरो अर्किड फार्मिं खालामोब्ला माबायदि मुलाम्फा जायो, अर्किडहा मा गुन दं आरो बिखौ मा जिराद बानायनायाव बाहायनाय जायो, अर्किडआ गासै मोनबेसे रोखोमनि दङ, अर्किडआ माबोरै फार्मिं खालामो, अर्किडखौ माबोरै कालेक्ट खालामो, बैफोर गासैबो बाथ्राफोरखौ BMN निउसनि गाहाय सामलायगिरि दानियेल औवारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिनानै लानि। फोनांजाब खालामनोब्ला 8638987028 नम्बराव कल खालामनानै नोंथाङा थार बाथ्राखौ मिथिनानै लानो हागोन। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सासे आदा अनसाराम, बिथाङा अनसाराम नार्जारि, बिथाङा जोंनि चिरां जिल्लानि बेंटलनि साखाथि अन्थाइबारि गामिनि। बिथाङा दा आथिखालाव गोमालांनाय मोनसे जिखिनि जोंनि एरियायाव गोमालांनाय जायखौ जोङो मा अर्किड्स होननानै मिथियो, आरो बे अर्किड्सआ दा जोंनि ओनसोलाव फ्राय ओनसोलावनो नागिरबा मोननाय नङा। नाथाय बिथाङा दा गावनि न' साखाथियावनो माखासे बायदि बायदि रोखोमनि बे अर्किड्सखौ बिथाङा खालामनानै नागिरनानै खस्थ' खालामनानै मोनसे बिथाङा आबाद खालामनानै दङ, फार्मिं खालामनानै दङ। दा बे बेलायाव जों आदानिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लागोन। दा नोंथाङा हयथ' जोंनि ओनसोलाव अर्किड होननाया गोमालांबायमोन, दा नोंथाङा कालेक्ट खालामनानै नोंथांनि बागानाव बे बुस्थुखौ नोंथाङा मा होनो गायनानै दोनदों आरोखि। दा बेनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बिनि बेलायाव आं बेखौनो फोरमायनो लुबैदों, बे सिनायग्राफोरखौ खुलुमनो थाबाय, रायजो राजाखौ खुलुमनो थाबाय। थारमाने बिनि बेलायाव आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जाहाथे बे जिनिसा गोमालांबायानोमोन। अर्किड होनबा जों दा बुजिनो मोनला। थांनाय बारनिफ्राय आं बानायनायनिफ्राय एसे बुजिबाय खोमा, निउस चेनेल बा चेनेल बिदि होनानै आं बेखौबो होलाबाय। दा बेखायनो बे जिनिसखौ सिनायनानै लानांगौ जों बर'फ्रा बा जोंनि ओनसोलाव। बे अर्किड जिनिसा जाहैबाय सारा प्रिथिबियावनो हाइस्ट बिबार आरो अर्किड जिनिसा बे मोनसे मुलि जायो। मोनसेया जाहैबाय जोंनो बे बारहावा मोजां होयो, जेरै थाइलेण्ड, ताइवान, निउजिलेण्डफ्रा बिसोर मा खालामो, बे अर्किड जिनिसखौ बिसोरो जानाय होनानैबो फैसा मोनो, नायहोनानैबो फैसा मोनो, ओमफ्राय बिसोर मा खालामो, फाननानैबो फैसा लायो। मोनथाम जिनिसजों बिसोरो फैसा लायो। नाथाय जोंनि बे अर्किड जिनिस जोंनि उसुङाव नैबे चिराङाव बा क'क्राझाराव बेसेबां जे अर्किड दं, जायफोरा सिनायो बे मिथियो आरो। बे सिनायियाथ' जों मा खालामो, बेखौ जों दानफ्ले दुमफ्ले गारो, हालौनानै गारो, गावखौ गारो आरो। नाथाय बेखौ जों सिनायोब्ला, जों प्रत्येकानो जुदि सिनायोब्ला, बे जोंनि सनानिफ्रायबो दामसिन आरो आं बुजिनायाव। दा जेरैहाय थाइलेण्ड, ताइवान बिसोर ओरैबायदि दाम गोसा खालामो, ओरैबायदि मुलि जिनिस बियो। दा बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा सिनायजोबनानै लायोबा, बेखौ जुदि बुथुम दोनोब्ला बेखौ जोबोद मोजां मोनगौ आरो बयबो बे उन जोलैनि मानसिफोरखौ सिनायहोयोब्ला आं जोबोद मोजां मोनगौ आरो। दा अर्किडआ मोनबेसे टाइपनि, मोनबेसे रोखोमनि दङ? जोंथ' फ्रायानो मिथिया अर्किडखौ। अर्किडना अर्किडल' होनना मिथिगौ। अर्किडखौ आं साइन्टिस्ट बुंनायावथ' साइन्टिस्टआबो बायदिसिना बुङो। सोरबा होनो 35,000टा दं, सोरबा होनो 37,000टा दं। आंबोथ' बेखौ सालिजुलि खालामनानै नायजोबनो हायाखै ना। दा जेखिनि मोनदों, जोंनाव 600थासो जात दं होनना बुंदों जोंनि आसामाव। बेयाव जोंनि नर्थ इस्टआव अरुणाचलावनो हाइस्ट होनना बुंदों बिसोरो, बे जोंनि लकेल साइन्टिस्टफ्रा। खिन्थु आं मिथिनायाव जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्ट बा आसामावबो बा बड'लेण्डआवबो खम नङा दे, नोगोद अर्किड दं। अर्किड माने बर'फ्रा बेखौ अर्किडखौ मा होनो, बियादखौ होनना बुङो। बियाद, जोङो बियाद होनबा एसे बुजियो, खायसे बुजिनोबो नागिरला। बियाद माने अर्किड, अर्किड माने बियाद। ओमफ्राय अर्किड होनोबा आरो मोनसे आलादा थायो आरो, बे अर्किडआ हायावबो थायो, बे गोजौआवबो थायो। दा मैया दाख्लै सेटारडे खालि सासे बे अर्किड रिसार्च फैदों आरो बे सिगां लांदों बे आंनिफ्राय, बे अर्किड मोनसेखौ कालान्ति होननायखौ लांदों। दा बे स्पटखौनो नांगौ होननानै दाख्लै आंखौ लांनानै स्पटखौनो फट' खेबना लांदों आरो। दा बे रोखोम ओरैबायदि दामि जाहैबाय, सोरबा कलकातानि फैयो, सोरबा दिल्लीनिफ्राय फैयो। बेफोरबायदि बाहेरानि मानसिया जुदि अर्किड होननानै मिथियोब्ला, जोंनि आसामाव सोफैयोब्ला, जोंबो बे जिनिसखौ मोजाङै जोथोन लानानै दोननांगौ आरो। जोंनि नर्थ इस्टआव नोंथाङा 600था जोलै दं नामा? 600थानि गेजेराव नोंथाङा मोनबेसे कालेक्ट खालामनो हादोंलाय? 600थानि गेजेराव दा 300थानिबो अभार दं, बारा दं आरो नोंनियावहाय दं। दा बेखौ खालामनायाव नोंथाङा हयथ' गोमालांबायबो, दा नोंथांखौ फ्रायानो मिथिबाय जोंनि बड'लेण्ड एरियायाव बा आसाम एरियायावनो होननानै, आसामावनो होननानै बुंब्ला गोरोन्थि जानाय नङा। दा नोंथांनाव माबायदि कन्टेक्ट खालामनानै माबायदि मानसिफोर फैयो, आरो नोंथाङा माबायदि गभर्नमेन्टनि माबाफोर मोननो हादों? गभर्नमेन्टनिथ' आं जेबो मोनाखै मोननाया, होमब्लाबो ओरैबायदि फैयो मानसिफ्रा, दा जेनेबा निउसाव होलाबाय ना, निउस प्रतिदिन, निउस लाइभ, माबा निउसाव होयो। दा बिसोरो बे मालाय
खर' गोनां मानसिफ्रा मालाय निउसाव नायनानै बे जिनिसा बबाव दं बेखौ आसामाव फन खालामो आसामनिफ्राय ओमफ्राय आसामफ्रा बिसोरो मा खालामो मालाय डाइरेक्टरफोरनाव फन खालामो जेरै एग्रिकालचार डाइरेक्टर फ्लरिकालचार हर्टिकालचार बिसोरनाव फन खालामो बिसोर आंनाव डाइरेक्ट खिन्थाहरो आरो बेनावसो बिजनेसा दं होननानै दा बिसोरो डाइरेक्टलि बेबायदिनो जोंनाव फैयो आरो फैनानै आंनाव सों बे माजिनिस दा बे रोखोमै बिसोर कालेक्ट खालामनो लाङो आरो बाहेराव दा नोंथांखौ गभर्नमेन्टनि मोनसे एवार्डफोर मान बिलाइफोर मोननो हाबाय होनना मोनबेसे बुस्थु मान बिलाइफोर मोननो हाखो स्टेटनिफ्राय जेनेबा गावबा गाव बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनबेसे मोननो हाखो नोंथां बिटिआरनिफ्राय आंनो मान बिलाइखौ जोबोद मोजां होबाय इन्टारनेसनेल एवार्ड होबाय बड'लेण्ड इन्टारनेसनेल एवार्ड होबाय ओमफ्राय जेनेबा बिआरपिनिफ्राय होबाय 26 जानुवारिनिफ्राय होबाय आं गोसोआव गैला आरो बहुत मान बिलाइ होबाय आरोखि आं दा आंना मोनसे रेगा बजाय जाबाय आरोखि मान बिलाइजों दा बे हिसाबै आं सरकारखौ खावलायनो सानो मान बिलाइजों लोगोसे आंनो जुदि फैसा होयोब्ला रां होयोब्ला बे रांखौ आंनि थाखायल' आं बाहाया बे थांनाय बाराव आं 5 जुनाव 200टा आंनि निजेस्स' आखाइजों आं फुल गायदों बिफां गायदों आरोखि लामा गायना होदों दा बेफोरखौ देरबासो दा आंखौ मिथिगोन अबाव गायदों होननानै दाथ' रावबो मिथियाना दा 5,000 थाखा गारनानै आंखौ गायदों आरो दा बेफोरबायदि होयोब्ला आंनो 1 लाख होयोबा 50,000खौ आं गारना होगोन सरकारनो 50खौ आं खरसायाव गारगोन बे रोखोम खालामगौ आरोखि मोनोब्ला बेबायदि माबाखौ साननायखौ नोंथाङा माबायदि साननायखौ दंखारो जाफुंहोथारगोन सानो आरोखि दा जेरैहाय ओमफ्राय ओरैबायदि सानो आं अर्किड जिनिसखौ दा जोंनाव आसामाव बा बड'लेण्डआव ओरैबायदि जायगा दं जोंनाव अबावबाफोर जुदि 5-10 बिगासो हगारना होयोब्ला आं कमप्लिट अर्किड गायना होगौ आरोखि बे अर्किडखौ गायब्ला ओरैबायदि मुलाम्फा जागोन 10-12 जन जोंनि मानसिया बेखार सेंग्राबो ओरैनो थांगोन आरो बिसोरनो जों बेथन होनांनाय नङा सरकाराबो होनांनाय नङा बिसोर गावसोरनो मावगोन गावसोरनो फानै दानै बेखौ बिसोरो सालायनो हागोन आरो ओरैबायदि दा हाइस बिबार होनना बुंजायो दा अर्किडखौ आरो दा नोंथां हिसाबै नोंथांनि न'आव नों हयथ' फार्मिं खालामदों जिहेथु नोंथाङा बेसे गुवारसो खालामदों दा आंनाव दा बारियाव जेसेबां 3.5 बिगा दं बे गासैबो अर्किड जोब ओमफ्राय 9 बिगासो दंमोन बाहाय एसे दं आरो बेफोरबायदि नोंथांनो जायगाफोर थोआखै नामा जायगा थोआखैना गयाव फांसे गयाव ना 6-7टा भेराइटि अर्किड दं आरो दा थांफेराखै खोमा थांनानै नाय नेक्स्ट बाराव दाथ' बिबारा खम जायो जायगा थोआखैबा नोंथांनो जायगानि थाखाय माबाफोर सुबिदाफोरनि गोनांथि जायो नामा नोंथां जेनेबा सरकारा जुदि ओरैनो मदद होयोब्ला गायनोबो मदद जेनेबा थाखा फैसा होबाय बे जायगाखौ होयोब्ला आं बेखौ गायना होगौ आरो बेफोरबायदि आं सुबिदा बिबायबो आगौलाय खिन्थु सरकारा माने जोंनि बर'फोरखौनो होनबाय आं बारा जोंनाव बेफोरनि माबा एक्सेसथ' गैयाना बेनि थाखायनो बिसोर सिनायथ'आ आरो नै दा लासै दा जालांसिगोन आरो बेफोरबायदि आरो बे अर्किडखौ नोंथाङा खालामनायाव माबाफोर फिजिकेलि मेन्टेलि माबा मोनसे असुबिदा जादोंमोन नामा माने होनब्लाबो आं बेखौ जेबो साना आरो जेनेबा दा थांबा बस्ता बागान बस्थासे ओरैहाय फिथोब नागिरबा गंगारफ्रा नागिरबा खस्थ' मोनलाङो थिग आंबो हाब्रु दैब्रु फेन्दासे हाब्रु बबेबा रायदों सु बबेबा माबा सु बबेबा जिबौ बबेबा लख्रा बबेबा मैदेरजों फेस टु फेस जानाय बिसोरबो आंखौ सिनायो नामा जेबो खालामा आरो बेबायदि बहुद लोगो मोनो आरो बेखौ जेबो साना खालामो आं माखासे समाव ओरैबायदि नागिरदोंमोन गिनांगौ जायो बहुदनो दा जेनेबा जोंनाव सोरां सिगारि होनोबा दंफां दानग्राफोर दंना बिसोरो बबाव दंफां दानो बिसोरनि गारि लिगा बोरै बिसोरनि उन थाङो आरोखि आं थांनानै दंफां बबाव दानफायनानै दोनदों बिसोरो नैबे जायगानिफ्राय आं बे दंफां दानफायनायनिफ्राय लायो आरो बियादफोरखौ बिसोरथ' नाङाना दा बिसोरो आंखौ ओरैबायदि दम्ब होयो नों सासे सिआइडि नामा नों सासे फरेस्टनि मानसि नामा बेफोरबायदिबो दम्ब होयो आरो बेयाव गिनांगौबो जायो नाथाय बिसोरजों लोगो जानो थाखाय आं बे जायगा मोनसेयाव खनब्रै बा 1 मास 2 मास थांनांगौ जायो होमबा बिसोरखौ आंखौ सिनायो बियाद नागिरग्रासो होननानै बेफोरबायदि जायो आरो वा मोनसे जायगायाव बिसोर आंखौ बादा होदों फुरानो दम्ब होदों नों हाबनो मोना बाव थांनो मोना आं ओरैबायदि मोजां मोनदों बिसोरखौ बेबायदि थायोब्लाथ' बिराद अर्किडा बासायजोबजागोन नैबेखौ साननाय दं आरो ओमफ्राय मोनसे ओरैबायदि फरेस्टनि मानसिया मिथिया सरकारा मिथिया मानास हाग्रा जोंना मा होनो बे सराइबिल हाग्रा मा होनोमोनलाय बिनि हाग्राखौ बे दा अइलार बानायबाय ना बे हाग्रा जिं हाग्रा मा खालामो ना झारबारि ओरैहाय बे हाग्राफोराव मा खालामो आं जिं थांब्ला बे मानसिफ्रा बुङो आरो ओइ बिया लांग्रा फैलायबाय ना बारा बेसेबां होयो केजि ओरैबायदि बुङो आरो बिसोरो दा आं सोंना लायो आंथ' बिदि लांग्रा नङा बायग्रा नङा आंखौ रैखा खालामग्रासो ओमफ्राय नोंसोरबो जुदि नुदोंब्ला सोर बिया लांग्रा दं नुदोंब्ला आंनो खिन्था बिसोरो आं मिथिनायाव बिसोरो दानफायो बिफांखौनो दानफायो बियादखौ फानहरो केजि हिसाब ओमफ्राय आं सुलाद लानानै बिसोरखौ टटेल आं बन्द' खालामनो हानाय बायदि मोनदों आरो दा आं आवगोले खननै थांबाय आं ओरै मा हाग्रा मोनलायखौ रायमना हाग्रायाव बे जिं थांबायना आं बे बिया लांग्रा दं 2 नम्बर फोरान लाङो बैसोर हाग्रानि मानसिफ्रा जिं दंफां दानफाय फानफैयो आरो 10 थाखा केजि 15 थाखा केजि दाना नायबाय आं सोर लांफैग्रायालाय आंनो खिन्थानाखै नेक्स्ट बाराव थांबाय गिबायना दाना फैला आरो बे मानसिखौ आंनो खिन्थाथारबाय आंबो फरेस्टनिसो जनायगोन बिसोरखौ माने बिदि लांनो मोना जोंनि सम्पतिखौ नस्थ' खालामबाय
डाबल खालामबाय बेफोरखौ बादा होयो जेरैहाय नैबे जोंना मानासाव बेनो थांबाय आं बिसोरो बुंबाय माथो नोंलाय बियाद लांग्रा फैदों नामा आंथ' बियाद लांग्रा नङा ओमफ्राय खिन्थाबाय बोरै लाङो माबा 13 थाखा केजिनि फानो बिसोरो दंफांखौ दानफाय लायबाय 13 थाखा केजि फानो ओमफ्राय दाना सोंबाय आं दानफायग्राखौथ' हमनो हाला दे बिसोर दानफायखागोन बायग्राया सोरदों आंनो खिन्थादो माबा बरपेटा साइडनि बबावबा होनलाबायो बिसोरो आंनो खिन्थासै मोजाङै ओमफ्राय नेक्स्ट बाराव थांबाय थाबाय दा टटेल बन्द आरो बिदिया दा आं ओरैबायदि सानदों आरो आंबो माखासे बन्द खालामनो हादों नामा साइड सरकारनि जिनिसफोरखौ आं बेबायदि सानो आरो नोंथाङा जिहेतु बे बुस्थुखौ खालामबाय दा बे अर्किडनि मेन बेनिफिटआ मा बेखौ मा बुस्थुआव बाहायो ओरैनो समायनायनिल' ना मुलिफ्रावबो बाहायो ना माहाय बाहायो नोंथाङा माबायदि सार्भे खालामदों बे अर्किडआ समायनायल' नङा आं सिगां समायनाय हिसाबै लाबोदोंमोन जोबलांबाय हिसाबै बुथुमदोंमोन दा सारा पृथिबियाव अर्किडआनो एडभान्स बिबारनि गेजेराव बेखौ 3 मास 4 मास 5 मास 6 मास दोननो हायो अर्किडखौ हास'नानै नों बथलाव दोनोबा बे अर्किडआ 6 मास गाहाम थायो बा 3 मास गाहाम थायो आरो बबेबा अर्किडआ बे रोखोम आरो ओमफ्राय बेयो जाहैबाय मुलि जाथि बे मोनसे अर्किडआ बबेबा जिनिसा अर्किड जिबौ सौबा जेनेबा बबेबा जाहोबानाय बे आराम जायो आरो दा जेरै हिन्दुफ्रा गोदो सीता दङना हाग्रायाव बिसिनि माबा शास्त्र मथे बे सीतायाबो सीता पुष्प होनो जायखौ बे खर' खाग्राया बेखौ गुफुरखौ खाना लायोमोन आरो बे सीताया जायखौ सीता पुष्प होनना बुङो जों दा बेखौ खफ' हमग्रा बेनो आरो दा बे जिनिसा माखासे मुलिटार दा जेरै आसामाव जोंहा बेखौ मा होनो बेखौ बिसोरो खर'आव लायोब्ला हाजार गिदिंबाबो खर'आ गिदिङानो आरो बेयाव निस्सय माबा मोनसे मुलि दं आरो मेडिसिनेल थिग अर्किड मात्रयैनो मुलिजोब माखासेया हयथ' मुलि गैया बेफोरबायदि आरो होमबा नोंथांनि दा भिजिट खालामनाय नोंथांनि फिल्डिं नोंथांनि मोनदांनायाव अर्किडखौ मुलियावबो बाहायो समायनाय मुलि ओमफ्राय बाहायनायाथ' जेरैहाय जों दा नै दंफां गायनायनि माबा होबायना बार सोदांनाय बेफोरबो कमप्लिट दं माखासे जोबलांनो हमबाय बेफोरबो जों बोखांफिननो हाबाय जेरैहाय माबा मोनसे जेनेबा हेलवे जों बादामालि होना दैयाव बेनिफ्राय सोमजिगोन दा बेफोर थायाब्लाबो जोंबो जिबाबो थानाय नङा आरो बेफोरनिफ्राय जिब जुन्थुनिफ्राय दंफां लाइफांनिफ्राय जों बेफोरबायदि सोलाय सोल' नङाब्लानो जोंबो थांनानै थानो हाया दा नोंथांनि कालेक्सन खालामनायाव बेसेबां दं होनना नोंथाङा 300नि बारा दं 300नि बारा दं आरो बिनि बांसिन कालेक्ट खालामनो गोसो दं नामा कालेक्ट खालामनो गोसो दा अबावबो हाबनो हाला ना वाइल्ड लाइफफ्राव दा सरकारा आं रिकुवेस्ट खालामबाय सरकारा जुदि हाबनो होयोबा वाइल्ड लाइफफ्राव आं बेखौ हयथ' बुथुमनानैल' लाबोनाय नङा मार्क खालामनानै बबे जायगायाव बबे जिनिसा दं बेखौ खिन्थानानैल' होगौ आरो सरकारनो ओमफ्राय अबावबा गैयाब्ला आंनि थानाय अर्किडखौबो गायना होगौ आरोखि बे जायगाफ्राव हाबहैयोब्ला बे रोखोम आरो हयथ' जों माखासे बाथ्राखौ मिथिबाय बिथांनिफ्राय बेनिखायनो बिथांखौ जों साबायखर बावदों दा बिथाङा गोमालांनाय जिखिनि अर्किड बिथाङा दा बेखौ कालेक्ट खालामनानै गावनि बारियाव मोनसे फार्मिं खालामगासिनो दङ फार्मिं खालामनानै बिथाङा बे जिखिनि अर्किड बेखौ बिनि जिखिनि मोन्दांथि बिथाङा मोजांखौनो होदों अर्किडखौ समायनायनि थाखायल' बाहाया होनना बुङो बिथाङा अर्किडखौ मुलियावबो बाहायनाय जायो लोगोसे बे गोमालांनाय जिखिनि अर्किड बिथाङा बेखौ बोखांगासिनो दङ दा बे बेलायाव जोङो बुंनो नागिरदोंबा जि गोमालांनाय बिथांनि हिसाब होनाय बेलायाव गासै 600था दङ होनना बुङो 600थानि गेजेराव बिथाङा दा 300थानिबो बारा बिथाङा दा कालेक्ट खालामनो हाबाय आरो जुदि बेखौ बोखाङोबा बिथाङा हयथ' लासै नाजालांबाय थागोन होननानै बुंदों आरो गभर्नमेन्टआ जुदि सेभ खालामनानै दोननो हायोब्ला बेखौ साबसिन होनना बुङो जुदि गभर्नमेन्टआ सेभ खालामनानै दोननो हायाब्ला बिथाङा माखासे गावनि साननानै गावनि मावनायजों बिथाङा बेखौ मावनो नाजालांगोन जों बे बाथ्राखौ मिथिनो मोनदों दा बेखिनिखौ बिथाङा जोंनि गेजेराव सुंद' समनि थाखाय जों बिथांखौ साबायखर बावो गोजोन्थों